दिनै खैराबारि ब्लक कमिटि आरो माने इयथ बिपिएफ आरो वुमेन बिपिएफ आरो लोगोसे बिएसइउनि दैदेननायाव मोनसे ब्लक लेभेलनि वर्कार मिट मोनसे जादों ओमफ्राय बे मिटआव जयनिं प्रग्रामबो दंफायो आरो बे जयनिं प्रग्रामाव दिनै 400 माने 50निबो बांसिन सुबुङा जइन जानो थाखाय जोंनो बेयाव बिथांमोना जमा जाफैदों आरो बावैसो उनावनो बिथांमोना जइन जागोन हाग्रामा महिलारि माने देबनि मानगोनां बिथांनि माने नेतृत्वआव जे बिपिएफ पार्टी बे पार्टीयासो बिटिसिखौ मोजां रोखोमनि सासन खालामनो हागोन बेखौ सब रायजो राजाफ्रा बुजिबाय जोंनि गोरों गोरा सात्र साथ्रिफ्रा बुजिबाय लेखा गोरों सुबुंफ्रा बुजिबाय जोंनि ससियेल वर्कारफ्रा बुजिबाय जे खसागय हाग्रामा महिलारि देबा बेयाव जुदि सासन खालामाबा अन्य पार्टीया बेयाव खोनाना मोजां रोखोमै सासन खालामनो हाया दा बिथांमोना रायजो राजाफोरनि समस्याखौ माने नाकस खालामदों नायाखै मोजाङै दिनै लेखा गोरों फरायसा फरायसुलिफोरा साख्रि बाख्रि मोनाखै हाग्रामानि दिनाव 22,000 मानसिखौ लेखा गोरों फरायसा फरायसुलिफोरखौ साख्रि होदोंमोन दिनै प्रमद बरुवा मानो होनो हाया जानो होनो हागौमोन होनो हायोमोन दा आयेना दंखायो गतिके बे आयेनखौ बिथाङा फल' खालामाखै बेनिखायनो लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफ्रा बिराद मोनसे गोसोनि खब दङ रागा जोंनाय दङ ओंखायनो बिपिएफ हान्जायाव दोलै नोगोरै हाबनो थाखाय बिथांमोना दिनै रेडि जाना फैदों ओंखायनो जोङो धन्यबाद होदों जे जोंनि 6 सिडुलनि माने खोथाफोरखौ आयेनफोरखौ माने लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफ्रा हमनो हानायनि थाखाय जोङो धन्यबाद माने होदों ओमफ्राय उनाव जोङो भबिष्यत जोङो सेंग्रा सिख्लाफोरनि थाखायनो जे लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरा जायफोर लेखा गोरों बिथांमोना साख्रि मोनगोन जायफोर लाइमोनफ्रा बारा लेखा लानो हायाखिसै बिथांमोनखौ जोङो माने थाखाय फैसा सोरबा इन्डास्ट्रि खुलिनो लुबैदों दखान खुलिनो लुबैदों बिथांमोननो रांनि जोङो अनसुंथाइ होगोन जों बिदि प्लेनिं खालामगासिनो दङ जायफोर माने हिन्जावफ्रा बे वुमेनफ्रा बिदि प्लेनिं खालामदों गावबा गावनो बिथांमोननो जोङो रांनि अनसुंथाइ होनानै बे ओनसोलाव मोनसे जाहाथे माने मा होनगोन रांखान्थि भाबै जोंनि सुबुंफोरा जाहाथे बेनिफिट जायो बिनि थाखाय जों भबिष्यत बिपिएफ दोलोआ खामानि मावगोन 100% जोङो नोंथांमोननो दा फोरमायनो मोननानै जोङो माने गोजोननाय मोनदों खैराबारि बिपिएफनि दैदेननायाव दिनै 8,000 फेमिलि हाउस हल्ड मानसिया बिपिएफ दोलोआव जोङो थागोन बिदि होननानै बिथांमोना रेजिस्टार खालामबाय 8,000 रां खामायब्ला बेसेबां जायो 24,000 गतिके बिपिएफ दोलोआ माने 60,000 भटनि भितराव जोंनो निजाहै जोङो बेसेबां मोनगोन 24,000 जोङो भट मोनगोन बे एकदम रोखा जाबाय मानोना 60,000ल'सो जोङो टटेल भटआ जोंनि खैराबारि समस्थियाव बे 60,000निफ्रायनो बबेबा मोनसे दोलोआ जुदि 24,000 25,000 मोनो बे दोलोआ अट'मेटिक माने देरहागोन गतिके 8,000 माने बे हाउस हल्ड फेमिलिया जोंनि बे बिपिएफ दोलोआव दा बिथांमोना माने रेजिस्टार्ड जाबाय दा बिथांमोना जोंनो भट होगोन दा बेनिखायनो जोङो इजिलि खैराबारि समस्थिनिफ्राय बिपिएफ दोलोआ देरहागोन जोङो बेखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों फोसावहरनाय जाबाय दिनैनि जयनिं हाबाफारियाव सोरबा स्पेसियेलिटि दङ इउपिपिएलनि बुथ कमिटिनि दङ प्राइमारि कमिटिनि माने नोंथांमोना दा उनाव मिथिगोन प्राइमारि कमिटिनि सेक्रेटारि माने नेहाथारि जारगावनिफ्राय बिथांमोना हाबफैगोन दा नोंथांमोना नामखौ लानो हागोन गतिके बुथ कमिटिनि मानसिफोर सोरबाया माने प्राइमारि कमिटिनि सेक्रेटारि बिथांमोना हाबनायनि थाखाय रेडि जानानै दङ दा दसे उनाव जोङो बे लिस्टखौ गायनानै होगोन मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन
बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रीम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउट्युबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बिनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रीम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।